नोंथाङा मा थांखि लानानै बिजिबिदेलआव जगदान जाखो? थांखिया जेबो नङा। थांखिया जाहैबाय मोनसेखौ आं सिन्था खालामबाय थादोंमोन दे जुदि इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जायोमोनबा आं जे जायगायाव दङमोन बिपिएफ एबा इउपिपिएल आं बेयावनो थाबाय थागौमोन। खिन्थु जेनोखि आङो परिस्थिति नुहुरदों जोंनि जिहेतु बिपिएफ दोलोनि लिडारफोर आरो इउपिपिएलनि लिडारफ्रा दिनै दासिमबो बिसोरो आसामनि गिबि मन्थ्रि हेमेन्त बिश्व शर्मानि माबाखौ बिसोरो नागारनो हायाखै। दा बिजेपि दोलोखौ बिसोर नागारनो हायियाव आं ओरैनो बेखौ सिन्था खालामनानै गोसोजों मैया आङो बेखौ सिन्था खालामनानै डिसिसन लादों आरो दिनैनो बिजेपिनि दोलोआव आङो जगदान होनो दिनैहाय आङो नुजाफैबाय आरो आं जगदानबो होफैबाय आङो गयबारिनि दतमा गयबारि। आङो बिपिएफखौनो एस ए वार्कार हिसाबै आं दंमोन। दिनै जोङो दतमा मण्डल भारतीय जनता पार्टीनिफ्राय फुंनि 9 बाजियाव दतमा दालांगुरियाव जोङो जयनिं प्रग्राम लाहैदों। बाहाय गोबां हौवा आरो हिन्जावफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै जोंनि पार्टियाव जयनिं जाफैदों। नैथि हाबाफारियाव जों बे हगमा बिलाव बाहाय गासै बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै 27 जन बेबो जयनिं जाफैदों। ओमफ्राय नैबे बेलासि समाव जोंनो नैबे सेरफांगुरि डायमन्ड मास्टार अइल कम्पानियाव गोबां गामि जेरै बोरसिजरा उत्तर दतमा आरो गुवाबारिनिफ्राय फैनानै गोबां मानसिफ्रा जयनिं जाफैदों। दा दिनै सानसेयाव माने 250 बा बिनि एसे बांसिन मानसिया दिनै जयनिं जाबाय। जयनिं हाबाफारियाव लोब्बा लाखिनानै रायजो राजाफोरनो मा मेसेज हरगोन? जे रायजो राजाफोरनो जों बेखौनो मेसेज हरदों जे फैबाय थानाय 2025नि बे बिटिआर इलेक्सनाव जोङो जयैनो गेलेनानै जोंनि केन्डिडेट बा जोंनि बिजाथिखौ जोङो गोबां भराव देरहाहोगोन आरो देरहाहोनानै जोङो जोंनि बे समस्थिखौ जयैनो जौगानाय फारसे जोङो मावनो थाखाय सरकारनिफ्राय मोजां बिबानखौ जोङो डिमान्ड खालामगोन। दतमा हिसाबै जोङो दिनैसिमाव गोबां जोंनि आसा खालामनायनिख्रुइबो बांसिन रायजो राजानिफ्राय जोङो हेफाजाबखौ मोनगासिनो दङ। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।